बिटिआर सरकारनि नाजानायाव दिनै फिन खेबसेबाव गासै 7144 सान नखरफोरनो हानि फोरमानलाइ राननानै होबाय। आथिखालाव बिटिआर सरकारा हा मेला खुंबाय थानायनि अनगायैबो सम आरो खाबुखौ मिलायहोनानै दाब दाब जायगायाव रायजो राजाफोरनो हानि फाट्टा आरो हानि फोरमानलाइखौ राननानै होगासिनो। बेबादिनो दिनैबो फरेस्ट राइट्स एक्ट 2006 नि गेजेरजों हलथुगाव आरो कुसुगाव गासै मोननै फरेस्ट डिभिजननि सिङाव थानाय गासै 7144 सान नखरफोरनो हानि फोरमानलाइ राननानै होनाय जायो। कक्राझार पाटगाव सरकारि गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव मोनसे मेहेरगोनां हाबाफारिनि गेजेरजों बे हानि फोरमानलाइखौ राननानै होयो। हाबाफारियावनो बाहागो लायो बिटिआरनि गाहाय प्रमद बर', इएम रन्जित बसुमतारी, इएम रेवरा नार्जिहारी, एमएलए लरेन्स इस्लारि आरो एमएलए जिरन बसुमतारीया। हानि फोरमानलाइखौ मोननानै रायजो राजाफ्रा बे समाव लाख'हायै गोजोननाय फोरमायनानै बिटिआर सरकारखौ साबायखर बावदों। हलथुगाव मोनब्रै डिभिजन हलथुगाव, कुसुगाव, बाक्सा, उदालगुरि आरो परबतजरा बे मोनबा डिभिजननि गेजेरनिफ्राय गासै जोंनिया 21,000 फेमिलिनो जोङो हा होनो गोनां दङ। 21,000 बिनिनो 9,000 माबाया जोंनि नैबे हलथुगाव डिभिजननिफ्राय। बे 9,000निफ्राय दिनै 4,817 नखरनो जोङो हा लेन्ड टाइटेल होनाय जासिगोन आरो कुसुगावनिफ्राय 1,505। गतिके ग्रेजुवेलि बावैसोनो जोङो बाक्सा आरो उदालगुरिखौबो होनो थांगासिनो। उदालगुरिया रेडि जाखाबाय, जों टाइम मोनाखै राननो। ओमफ्राय चिराङाबो फ्राय रेडि, मोननैसो सिगनेचार होनाया जोबाखै, बेखौ होबानो जों लेन्ड टाइटेलखौ माने जोंनि बिटिआरआव थानाय जेसेबां हानि जेंना बेखौ जोंनि सरकारनि दिनाव जों फोजोबनो नाजागासिनो दङ। बेवहाय जोंहा राजखान्थि गेलेनायनि खुनु माबा गैया, मानोना जोङो फैगोन गाबोन थांगोन, जोंनि हारिया थाबाय थागोन बा जोंनि बे समाजाव बिटिआर समाजावहाय सान्थिया खौसेयै मोजाङै थाबाय थागोन। बे नोजोरजोंसो जों खामानि मावो। गतिके गोजोननाय मोन्दों आरो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बेखौ फोसावनो हानानै रायजो राजाफोरनो फोरमायनो हानानै जों गोजोननाय। गुबै खोन्थाया ओरैबायदि, मावनो नोंथाङाबो हायो, आंबो हायो पावाराव थायोब्ला। खिन्थु आं जुदि गोसो जायाब्ला पावाराव थानानै राजखान्थि खालामनो गोसो नागिरोब्लाथ' बेखौ जोंबो राजखान्थि खालामनो हायोमोन। दिनै मोनसे समाव बिपिएफआ आबसु सापर्टार एनडिबि एरिया एरियानि मानसिफोरनो हानि मोन्थायल' नङा, गासिबो मोन्थायनिफ्रायनो गोजानाव दोनदोंमोन। जों दिनै हायामोन नामा, ओइ नोंथाङा बिपिएफ सापर्टजों थांना हा होआ होननानै। नोङो हाजारखि बखि हाजारखि राय गोजौआव नायबाबो नों नायदावनानै गारबाबो गावनाव नांगोन, गाहायाव नायनानै मुजुबाबो गावनाव नांगोन। गतिके गासैबो जों मोनसेयानो हिसाबै जों बेवहाय माइगाब जुजाय खालामाखै। मोन्थायनिफ्राय जोङो रावबो जोंनि फिसाफोरखौ, जोंनि आंगोफोरखौ, जोंनि जाथि बंस' बिब' बिनानाव रावबो जोंनिफ्राय दा जानगारना थाथों, मोन्थायखौ मोननो हाथों, बे थांखिजोंनो जों राजखान्थि खालामालासिनो दिनैसिमावलागै जों राजखान्थिगिरि जायाखै आरो जानोबो नाजायाखै, जायनि जाहोनाव जों बे खामानिखौ मावदों। दा जोङो हलथुगाव डिभिजननि दा गोसोआवथ' गोजोननाय मोन्दों। अब्लाबो जोंनिया जाहैबाय 1940 सनावनो जोङो खाजोना दारखा। खाजोना होबाय थाखायोमोन। औ, खिन्थु लेन्ड सार्टिफिकेटआसो गैयामोन। बेनिफ्राय दानिया बे एसे गोबाव जानानैबो दा जोङो आर्ट फरेस्टआवनो थाबसिनबावनांबाय। दुखुनांथावा बेल' जादों आरो। फरेस्ट विलार्स एक्टनि गेजेरजों दिनै हाग्रायाव थानाय मानसिफ्राबो हानि फोरमानलाइखौ मोननो हाबाय आरो। सरकारनिसिम मा खावलायगोन दिनै, जे सरकारखौ थांनायाव मावनो हायाखैमोन बिथांमोनहा दिनै गोदान सरकारा मावनो हादों, माबायदि फोरमायगोन आदै? दा मोजांखौनो मोनबाय आङो, अब्लाबो एसे थाहैनाय जाहैबाय। बेसेबां बिगा नोंनि हाया दायो? आंनाव 10 बिगा दंमोन, दा दाग मोनसेल' मोननाय जादों। दा दाग मोनसेखौ मोनगोन ना मोना, दा बिदि जादों। स्पेसियेलि बुंनो थाङोब्ला हायानो बर'फोरनि गुबै गाहाय माबा, बेजोंनो गासिबो जाजोबो। बेनि सायाव मा फोरमायगोन आदै? दा बिनि सायावथ' आङो मावना जाथारनांगौ नालाय, जोंनोथ' बे हाखौनो नांगौ नालाय। दा बिमा बिफा जा होलांदों जों बेजोंनो दासिमबो मावनानै जागासिनो दं। आबै आबौनिफ्रायनो जोङो बे बासबारियावनो दंमोन नालाय। दा आंनि हाया 10 बिगा दं, फंबायजों राननानै बे 10 बिगाखौनो आं मावनानै जायो आरो। दा नामजारि मोनबाय हिसाबै गोजोननाय फैबाय। बयबो गोजोनबायब्ला आंबो गोजोननाय थाबाय आरो। मा नाम बाजै नोंना आरो गोसोआव माबायदि गोजोननाय फोरमायगोन दिनैहाय हानि फोरमानलाइखौ मोननानै बा हानि फाट्टाखौ मोननानै?
आं दा आंनि मुङा जाहैबाय सारुथि नार्जारि सान्थिफुर आदसाबारि सान्थिफुर गामिनि हानि मुंखौ मोननाय फाट्टा जानो नागिरनाय बायदिखाय आङो मोजांखौनो मोनदों आरो जिखुनु दा गोजोननाय मोनदों आङो दा हानि थाखायनो जोङो बिराद खस्थ' सोलिनानै दङमोन नालाय दा हाया जों जानाय बायदि मोननायखाय गोसोखौ गोजोननाय मोनबाय आरो मोनसे जेंनाया सुस्रांजाबाय होननानै दिनै बुंनो सानो नामा नोंथाङा? औ थांनाय बोसोराव जे गोजाम सरखारनि समावहाय हानि फाट्टाखौ लानानै गोबां धरना सरना होनांगौ गोनां जादोंमोन खिन्थु गोदान सरकारा होफैनानै माबायदि फिल खालामदों बाजै? दा जोङो बिटिआर सरखार मोननानै दा हा हुनि थाखाय बिराद मोजां सुबिदा होनायखाय जों गोसोखौ गोजोननाय मोनबाय आरो जोंनि गोसोआव दा फिसा फिसौनि थाखाय मावनानै दांनानै जानो थाखाय सुबिदा मोननाय हिसाबै जों गोजोननाय थाबाय आरो आं बेखौ बुंनानै नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव दं नामा? जुदि नोंथाङा देहायाव सानाय सुनायजों भुगिनांगासिनो अब्ला नोंथांनि थाखाय गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एसआइ निउर' थेरापि सेन्टार। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो सानाय सुनाय बेरामखौ फाहामथाय लानो हागोन। ট্ৰিটমেণ্ট পাইছোঁ লগে লগে মোৰ মানে শৰীৰটো মানে একদম ফ্ৰী হৈ গৈছে। খোজ কঢ়াত খুব অসুবিধা আছিলে ছাইডটো মোৰ একেবাৰে মানে বহুত বেয়া আছিলে মানে খোজকাঢ়িব মানে ভালকৈ পোৱা নাছিলোঁ। ইয়াত মোটামুটি 3 দিন আহিয়েই মই ভালকৈ খোজকাঢ়িব পৰা হৈছোঁ। सिं सानाय आफादावरि सानाय मोदोम जरा सानाय आइजोफोरनि जेंना खर' सानाय बायदि बायदि बेरामखौ बे सेन्टाराव फाहामनाय जायो। एसआइ निउर' थेरापि सेन्टारा चिरांनि बेंटल सापागुरियाव दं। बे सेन्टाराव थानानैबो फाहामथाय लानो हानायनि सुबिदा दं। जुदि नोंथाङाबो फाहामथाय लानो लुबैदोंब्ला नैबे मबाइल नाम्बार 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।